हेलो फ्रेंड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो आं दा दंफैयो चिराङाव आंनि सिगांनि न'आव आंनि जोनोमगिरि बिमानि दा जों थांगासिनो मोनसे जायगायाव नुगोन नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ दे नायबाय था নতুন GoPro তা আপনি এবার দোকানৰ মানে কিবা তো কৈ দিয়ক আপুনি দোকানৰ নামটো সুভা ইলেক্ট্ৰনিক্স বঙাইগাঁও না নিয়াৰ পোষ্ট আচ্ছা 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 গোটেইখিনি ইয়াতে ফাইনান্সটো পোৱা যায় চাগে ফাইনান্স এভেইলেবল ন সব পাব আৰু ইলেক্ট্ৰনিক্স আইটেম সব পাব ইয়াত আচ্ছা তো আমি মানে আজি কি ল'লোঁ GoPro GoPro হিৰো 9 ন দিলে হ'ল ফাইনান্সত লাগিলে আহিব ওকে নেক্সট টাইম তলত GoPro লাগিলে পঠাই দিব সুভা ইলেক্ট্ৰনিক্সত নিশ্চয় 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 মানে গোটেইখিনি ফাইনান্সে হ'ব যেনে গোটেইখিনি মানে ইলেক্ট্ৰনিক বস্তু ন ইলেক্ট্ৰনিক প্ৰডাক্ট সব আহিব ओके थैंक एबार हाय बोली करिया दे नोंथांमोना फैनो हागोन बे दखानाव एकदम नांगौखिनि मोनगोन आरोना ओरैबायदि मोजाङै नायोना कास्टमारफोरखौ नोंथांमोना फैबानो जाबाय आंबो लाबाय नै GoPro एबा थांसै तामाम जायगा बेरायनो नायबाय लोगोफोर तामाम ना दे खुली दे लासै लासै खुली बेलगन लासै खुली वाव तो GoPro ट्राई टेस्टिंग करी आसे मैं केनेका होइसे केनेका माने অলপ करले पाइ आसे आयो অলপ মানে টেস্টিং চাই আছে GoPro লগত ঠিক আছে ভালো আছে না Yes. Lover, GoPro ko lanan faibai, pras, mo sa duha kan sina. Oray, baiti an buksin kalam kan ang ekke. Mahana ay bris tangane dia ko bulane thotwale. Ma baiti mendang nei. Oray, baiti tiang ngaso jiba GoPro lana abene are pinjau kai kene blab bawise kudung sale se. Hola bris to hagrama bris to tangane ise Ese test kalam isne. Testing. तो गाइस नाला वाला बन जाबाय थाङा फैफादों नै गथ'थाय लामायाव मोनाम लाबफादों आरोना नोंहा इयारफन फाग्ला आच्छा दे नों बिदि बां माबा खालामनो थांला गाइखेरखौ दोनदो मा दोनदो ओमफ्राय खट थांसै जोलै ब्लग तो आं जतो आरामखौ करियो बुंदो ना दोन्दै जोंना बिमाया लोमजानाया हामहांबाय GoPro जों लानायबाय बिमाखौ सिनायदोब्रा जन भाई कैसे हो GoPro में वेलकम ना Hey, Guria, GoPro mau kulum de. गिदिर सो बियो Guria na. ओरैबायदि दुखु नांथाव जाबाय जोङो हेलमेटानो गैया जोंहा माने जों हेलमेट लाबोबा पुलिसफोर थाया ओमफ्राय जेब्ला जोङो हेलमेट लाबोआलासे फैयो अब्ला पुलिसा लारि थायो दा थाखायसो नामा नाय मिथिला आरोना बिदि जायो जोंसो बहुद ना ओमफ्राय दा जोङो जोंनि लकेल जायगायाव फैदों आरोना हाग्रामा ब्रिज माने आइ ब्रिजआव फैदों आरोना नैबे GoProखौ एसे टेस्ट खालामनो दा जोंहा हेलमेट गैया ओंखायनो ससे ओंखारबाय जोङो थाबायलांसै ससे गारिखौ लाखिमारबायसो आरोना जोङो थांगासिनो दा हाग्रामा ब्रिजआव नोंथांमोना नायबाय था जेबो नङा ना दा जोंहा मोनफैबाय नै थाबायलांसै सफा दा जों थांगासिनो जोङो हेलमेट लानानै फैबा पुलिसफोर थाया जेब्ला हेलमेट गानालासे फैगोन ना पुलिसा लारि थाना होगोन दा जों थांगासिनो ससे थाबायबाय बिसोरो ओइ लाखिजाबाय दसे रायलायनो दा जेबो नङा जाबाय दा GoPro जायो बियो GoPro बेखौ GoPro जों लादों आङो माबायदि नुदोंथाय आंथ' मिथिया GoPro नि बागै दा दिनै लानाय नायबाय आरोना GoPro जों
Adekwo बोरैबालाबा खोमसि नुयो माथो मोजां नुदों आयै सानाबो ओंखारबाय जि मोजां आं GoPro टेस्ट खालामनायाव नै लोगोफोर GoPro जों माबायदि नुदों अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज अभी मजा आएगा ना भिड़ो GoPro जों माबायदि नुदों पूरा मस्ती धमाका होने वाला है एबार तमाम ब्लग लानोसै द' GoPro जों एसे मबाइलफोराबो बांद्राय दामि नङामोन नालाय एसे खारबाबो माबा मावलाबायोमोन दिनै फाइनालि GoPro खौ लानो हाबाय खस्थ' मस्थ' ओमफ्राय भिडिअ'खौ लालांसै आरोना दें दें बांद्राय रोङाखै GoProनि बागै अबाव नायनांगौथाय माहा नायनांगौथाय मिन्थिया आङो थेवबो रोंलाङो र' साना बरिया मोजां ओंखारदों आयौ बरियालै ट्रें ट्रें नै बरियाथ' जालांगोन र' लासैनो दिनैसो फार्स्ट टाइम नालाय औ जालांगोन सिन्था खालामनाङा मोजाङैनो मोजां लानांगोन जों दा दंफैयो हाग्रामा ब्रिजआव आइ ब्रिजआव जोंनि लकेल जायगा नालाय इयो माबाफोर बेरायनो ओरैनो थान्दा बार जानोबा जोङो बेयाव डाइरेक्ट फैखायो लकेल नालाय बेखायनो आरोना ओमफ्राय जोंहा GoProना बेटारियाबो खम एसे चार्ज होनो मोनाखै डाइरेक्ट लाबोदों ओमफ्राय जोङो डाइरेक्टहाय न'आव दसे हाबनानै डाइरेक्ट जोङो बाव फैबाय आरोना ओमफ्राय चार्ज गैला जोब्बाय लोगोफोर GoProनि फुटेजआ माबायदि कमेन्टआव बुंहरबानो जाबाय मिथिबाय ओमफ्राय बेटारियानो जोबगुलायबाय गोदाननिफ्राय चार्जखौ होआखैना चार्जखौ होआखै डाइरेक्ट गरमांगुरिनि लाबोदों डाइरेक्ट हाग्रामायाव फैखादों आरोना जोबगुलायबाय पुरा भर्ति चार्ज होनोसै ओमफ्राय गाबोन सुरु लानोसै ब्लगखौ थ' अनसै दै आफायसो हाग्रामा ब्रिजखौ एसे खिन्था होबाय हनै खोन्थाबाय आङो दहायनो खोन्थिबाय अ आच्छा